खुलुमबाय लोगोफोर आंनि हेमालि बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आं दिनै मा ओंख्रि संदों नायलांदो मैथाजों नाजों संगोन आं दिनै नोंथांमोना आंनि चेनेलखौ मा साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो दानिया जों मैथाखौ सुनानै लाग्रोबाय नै सामब्रामजों बानलुजों हानानै लाबाय लोगोफोर जों दिनै मैथा संगोन जों सारायखौबो जाननानै लाबाय लोगोफोर दानिया जों थाव हरसिगोन जोंहा थाव दुंबाय नाखौ जों एवनानै लाग्रोदों नै लोगोफोर दानिया जों खोबनानै दोनसै दानिया जों संख्रि होसिगोन जोंना ओंख्रिया मोनबाय नै दानिया जों खोबग्राखौ खोबफिननोसै ओंख्रिया जोंना मोनबाय नै दानिया जाबायानो